दुलाराय बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि खौरांमेल फैबाय थानाय 2026 आरो 27 मायथाइयाव सेन्सास जागोन। बाथौआरि महरै जोंबो सांग्रांथि जानानै दं होननानै फोरमायो गणेश दैमारिया। दुलाराय बाथौ कोअर्डिनेशन कमिटिया बाथौ इजिएमखौ कलम मोननांगौनि थाखाय नारा-नाथा खामानि मावनाय आरो नाजानाया सोलिगासिनो दं आरो गासै जिल्ला नाङै गामि गामि बड' डेमोग्राफिक इनफरमेशन सिस्टेम BDIS एप्सनि गेजेरजों बर'नि गासै डाटाफोरखौ कालेक्शन खालामनाया सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों आरो बेनि थाखाय गासै 1200 सुबुंफोरा खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायो। आसाम आरो आसामनि बायजोआव अरुणाचल, नागालेण्ड, सोनाब बेंगलाव थानाय बर'फोरखौ बेखौ फैबाय थानाय सेन्सासनि थाखाय सांग्रांथि लाबोनो थाखाय खालामनाय जादों होननानै फोरमायो आरो बर' माहारि महरै बर' हारिया बेसेबां दं आरो बेनि सानखो आरो बाथौइजिमखौ मोननांगौनि थाखाय नारा-नाथा नाजानाया जागासिनो दं होननानै खौरां मेलाव फोरमायदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। दिनै नोंथांमोननि गेजेराव अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि जानानै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों गिबियावनो मोनसे बाथ्राखौ जों रोखा खालामनांगौ जे फैबाय थानाय 2026-2027 इंखालाराव बेयो मोनसे सेन्सास जागोन आरो बेहाय जों बाथौआरि हिसाबै जोंबो बे सेन्सास खालामनायाव जोंबो सांग्रांथि जानानै दङ आरो बेनि थाखाय जोङो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों जोङो रोखायै सावरायदों। जोंनि मेन गुबै थांखियानो जाहैबाय बाथौइजिमखौ जोङो कलम मोननांगौनि थाखाय जाबायदि खामानि मावनांगौ आरो बेखौ जोङो अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटि आरो दुलाराय बाथौ गौथुम जों जथायै बिनि सायाव खामानि मावदों। जोङो गाहायै दा मोनसे जोङो एप्सनि गेजेरजों जों गासै बर'नि डाटाफोरखौ कालेक्ट खालामनाय जादों। बे एप्सआनो जाबाय BDIS बड' डेमोग्राफिक इनफरमेशन सिस्टेम आरो बेहाय सोरबाफोर गोनो गोथो जानो हागौ। बे दिनै गोदान नङा बियो। दुलाराय बाथौ गौथुमा बेबायदि हाबाफारि मावबोनाया 9 बोसोरनि गोलाव सम लानानै खामानि मावदों, नाथाय बेखौ जों कमप्लिट खालामनो हायाखैमोन। जों दा दिनै बेखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनो थाखाय मोनसे गोदान एप्स खालामनानै जों बेखौ रायजो राजा बर' हारिनि गेजेराव जों बे डाटा कालेक्शन खालामनाया फ्राय 1200 माने फिल्डआव खामानि मावगासिनो दङ आरो बेयो दिनै गोबां स्पिडआव बिनि डाटा कालेक्ट खालामनाया जाबाय थादों। मानो होनबा दिनै बेथिं सानजानिफ्राय लानानै सोनाबसिम आसाम आरो आसामनि बायजोआवबो नागालेण्ड, वेस्ट बेंगल, अरुणाचल बेफोरबायदि जायगायाव थानाय बर' हारिखौ जों बे फैबाय थानाय सेन्सासनि सायाव जों सांग्रांथि लाबोनो थाखाय बेखौ जों खालामनाय जादों। मानो होनबा जोंनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि एक्चुएल बर'नि डाटा, बर' पपुलेसना बेसेबां दंबारो आरो नैबे थानायाव जों बर' माहारि हिसाबै बाथौइजिमखौ मोननांगौनि थाखाय जोङो अराय सम जों बर' माहारि हिसाबै नांदों आरो बेहाय मैखोम